आयेननि हेफाजाब मावनांगोना परियालासो मावो सरकारा मावा रन्जन दैमारिखौनो एनडिपि होनना सानदों दिनै रन्जन दैमारिनि एनडिपि नङा होसिखावना जेबो फिथाइ थाया दिनै बिटिआर सुक्तिनि गासैबो जोंनि सरकार जिखिनि मावनो होनो रादाय होदों बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामो 50% एग्रिमेन्टनि 50% दफाखिनि जों फोजोबबाय जे एनडिपिनि जिखिनि केडारफोरनि जिखिनि माबा बेखौथ' जों मावबाय दा एसे दंबावो जेनेबा रिहेबिलिटेसन बे 90% जोब्बाय जा 10% बाखि दं केस उइद्र'आ 200सोनि केस बारा उइद्र' जाबाय फावजोंनो 5 crore करि होनांगौ 5 लाख करि होनांगौबा गोबां थाखा दं नांगौ जायो बे बारग' एनडिपि होनना बुङोब्ला बे रन्जन ग्रुपनिल'सो रावनिबो गैया बिथांमोना एग्रिमेन्टनि गासैबो बाथ्राखौ बुजियाखै रन्जन दैमारिखौनो एनडिपि होनना सानदों खिन्थु रन्जन दैमारिनि एनडिपि नङा बे थाउजेन्डस एनडिपिनि भितराव सासेल'सो बेनिखायनो बिथांखौ बे साननाय जाथिया थांना थानो हाया Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि उनाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं आङो दासान्दि जोबोद दुरबलाव दङ गगा मोननानै एकदम गोग्लैसोनानै दं हाया खुनुरुखुमसो गाइसमोन एनडिपिनि मोनसे समनि मोनसे फ्रेक्सननि गाहाय नेहाथारि जाबोनाय आरो दानि बिटिसि सरकारनि डेपुटि चिफ जानाय आरो बिटिआर एग्रिमेन्टनि सागानगिरि हिसाबै सहि होनाय मानगोनां गबिन्द बसुमतारी सार डेपुटि चिफ नोंथाङा बिटिआर सरकारनि जे नोंथांखौ जों मान होयो सासे दैदेनगिरि हिसाबै नाथाय नोंथांनि राव फाव बाहायनायफ्रा बडि लेंगुवेजफ्रा माखासे सनमान होथावै जायो जे जाय बिथाङा हारिनि थाखाय जुजिनानै एथ' गोबाव नांबोबाय आरो जाय आफादनि मुल उद्देश्यखौ लानानै बा जाय आफादनि गुदिखौ लानानै नोंथाङाबो दैदेनगिरि जाबोनो रायजो राजाफोरखौ सिबिनो सुबिदा मोनबोदों बे आफादनिनो फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारखौ नोंथाङा दिनै मैयानि निउसाव जाबादि खोथा बुंदों बे जों बर' हारिनि थाखाय बहुद लाजिनांथाव बाथ्रा साननो गोनां बाथ्रा जे जोंनि गेजेराव मानो बेबादि जाबाय थायो सासे दैदेनगिरिया मा लेभेल दं मा गैया बेजों खोथा गैया जे बे सासे दैदेनगिरि हारिनि फारसे नांनानै फैनाय सासे गोग्गो दैदेनगिरिखौ सनमान होनानै रायज्लायनो रोंनांगौ साराबो आरो रायज्लायनांगौ दैदेनगिरि सनमान होलायनायाव जोंहा जेबो खहा जाया इसेबांथ' बुंनांगौ गैया बयबो ससियेल मिडियायाव मोनखाजोब्बाय खिन्थु सारा जोंना मानो बेबादि बुंबाय थादों बेखौ जों गेजेरनि सुबुं जानानै सानस'नो हायाखै बुजिस'नो हायाखै रायजो राजाफोरासो कमेन्टआव फोरमायहरसिगोन जे हाथियारनि जांख्रिथायाव थाबोनानै हाबा मावनाय सासे दैदेनगिरिनि सायाव एथ'ग्राब बिस गोनां खोथा बुंनो नाङा आरो बयखौबो मोनसे खामानि मावोब्ला बा साननानै लादो सारा दा रन्जन दैमारि सारा जेलाव दं दा बिथांखौ बख'नाय बिथांजों रायज्लायहैनाय गासिबो आयेननि गेजेरजोंसो थांखायो बेवहाय बेआइनि खोथा सिनेमा पिकचारफोरनि बादि जेलखौ जोगासिनो जानानै जोख्रुबनानै सिफायनानै गं लाबोनाय बिदिथ' जाफेराना मोगथां लाइफआव आयेननि गेजेरजोंसो थांखायो बेखौ सारा जाबादि धं उद्देश्यआव बुंदों बे एसे जोंनि थाखाय गोनो गोथो लाबोथाव जादों आरो रायजो राजाफोरनि थाखाय आं सानो देहायाबो जाया गाराङाबो जाजोबा गाइसमोन निमाहा हो
आरो जायफोर बिथांमोना दिनैनि दिनाव जेखि फ्रेक्सनानो जाया मानो बा जायखि आफादानो जाया मानो डेम'क्रेटिक वेजों जाय आन्दलनखौ खालामदों बे आन्दलन खालामनायाव गबिन्द बसुमतारी सारा मेन हिसाबै बिनि सायाव गनायो गनाया नोंनि सायाव, गनायाबा गनाया आरो रागा जोङोबा जोङो, नाथाय मोनसे डेम'क्रेटिक लामाजों फैनाय आन्दलनखौ इसिबां इनसाल्ट खालामबो नाङा आरो बिनि फिथाइखौ नुहुरखानाय बादि बुंनानै इनसाल्ट खालामनो नाङा। बिथांमोनाबो जथेस्थ' रोखोमनि गियान दङ, बिथांमोनाबो मिन्थियो, बिथांमोनाबो गुनि गियानि, मा खालामब्ला मोनो मा खालामब्ला मोना बिथांमोनाबो मिन्थिखायो। नाथाय इनसाल्ट बुस्थुआथ' बिराद उसुबिदा जायो, मोनसे बिराद गिदिर हाबा मावनायनि सायाव इनसाल्ट लाबोनाया। माखासे बुस्थुखौ मावनायनि गेजेरजों बिनि मेन उद्देশ্যआव सौहैयाबो जानो हागौ, बेखौ बिथांमोना मिन्थिखागौ जायफोर दिनैनि समाव एसे एनै आन्दलन खालामदों। नाथाय बिनि गेजेरजों दि बयखौबो मिथिहोनांगोन बा पाब्लिकनि गोसोआव मोनसे सेन्टिमेन्टखौ लाबोनांगोन, बुजिहोनांगोन, दिनैनि समाव आं सानो बिथांमोना बेखौसो मावदों। दा बेवहाय डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा इसिबां नेगेटिभ लानो नाङा आरो फिथाइखौबो नेगेटिभ होनो नाङा आरो गाव मोनथिखानाय बादि, आरो बेखौ इनसाल्टद्राय खालामनाङा। जोंनि BTC नोंथाङा गिदिर रायजो राजाफोरनि दायथ' मोननाय हिसाबै नोंथाङाबो नोंनि बुंनांगौखौ बुंगोन, मावनांगौखौ मावबाय थागोन, बिथांमोनाबो मावगोन। गभर्नमेन्ट सालायनाय हिसाबै सोरबाया एसे एनै एलिगेसन लाबोनो हागौ, बुंनो हागौ, नोंथाङाबो एन्सारखौ होगोन। आरो फिसा पेकेज 4 लाखनि थाखाय बिथांमोना एसेबां गोबाव आन्दलनखौ खालामाखै, बेखौ मिन्थिखागौ नोंबो सासे दैदेनगिरि जानानै। बेखौ नोंथाङा मानो इसिग्राब निन्दा होनाय बादि खोथा बुङो, बे आसरित मोनथाव आरो। सेक्रिफाइसनिबो मुल्य थायो आरो बे मुल्यखौ नों आंजों होनांलाया, बेयो सम मथन नुजाखायो। आरो बिथांमोननि मावनाया बै समाव थि आरो जोंखौ रैखाथि होबोदों, बेखौ जों रायजो राजाफ्राबो गनायनानै लायो। थासारिनि रिफिनायाव नुनायखौसो जों सुबुङा हाबा मावो। बेनिखायनो एखे आफादब्लाबो आलादा आलादा फ्रेक्सन जादों। दा बेखौ इसिबां बुंफोरनांगौनि गोनांथिखा नोंथांमोना बयबो दैदेनगिरि सारमोना मिन्थिखायो, रायजो राजाफ्राबो मिन्थिखायो। बेखायनो थासारिनि रिफिनायाव नुनाया जों एट प्रेजेन्टआव मा सोलिदों बेखौथ' बिथांमोना मोजां भाबै डेम'क्रेटिक वेयै एसे एनै बुंखागोन। सारना गबिन्द बसुमतारी सारनासो सासे गोग्गो दैदेनगिरिखौ जाथिनि थाखाय नांबोनानै जेलाव थानाय सासे दैदेनगिरि, आरो बेबो बिराद गिदिर बिटिआर एग्रिमेन्टनि सागानगिरि, फाउन्डार एनडिपिनि बिथां रन्जन दैमारि सारखौ बांद्राय इनसाल्ट खालामनांला गबिन्द बसुमतारी साराबो अननानै। बिदि होननानै गबिन्द बसुमतारी सारखौ जों बुंनो मोनला बेखौ बुङाखै। सारा जोंनिफ्राय देरसिन लावसिन मानिनांसिन। बिथांमोननि हाबा मावनायनि मुल्यखौ बुजिनांगोन। आरो सोर थाबावखो, सोर दावखोलांखो बेजों खोथा गैया। जियानो जाया मोनसे एखे गुदियाव थानाय मावथि हिसाबै ज' जालायनानै मोनसे खोथायावनो फैनांगौ। आरो बेखौ दैदेनगिरिफ्रा बुंलायनानै लाबोनो हायो, मावनो हायै जों जेबो गैया, मावनो हायो। बुहुमनि जारिमिनाव गिदिर गिदिर दावराव दावसियानो इउनिफिकेसन, रिइउनिफिकेसननि गेजेरजों ज' जालायलांबाय। जोंलाय मानो हाया? हागोन, हानांगोन, हाहोनांगोन सारमोना। खिन्थु बिदि इनसाल्ट खालामलायबाय थायोबा सिंजों सिं बिराद खोथा बाथ्राफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालाङो आरो। जेब्लाबो मोजां अनलायनाय जोंनि गेजेराव मिलायनाय लाबोनांगौ, बेखौ आं लुबैयो।
गाइसमोन, रायजो राजाफोर, सारमोन। जोबनायाव बारा गोलावथ' रायलायला, आं दुरबल सान्दुङावसो दं। जेसेबां रायलायो इसेबां लावलाङो, एसेखिनियावनो दोनथ'नोसै। आदसा गाइसमोन, भिडिअखौ मोजां मोनबायबा अननानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव। आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान, बे बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन, लोगोसे खनानि बेल आइकनखौ थुनो हागोन, जाहाथे आंनि भिडिअनि गोदान गोदान नटिफिकेसना बिथांनिसिम सहैनो हायो आरो बिथाङा जेब्लाबो आंजों कानेक्सनाव थाबाय थानो हायो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।